गिबियावनो आङो रादाब नायगिरिजों लोगोसे रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि धोरोमारि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। नंगौ जोङो साननैनि हाबाफारि लानानै 3 आरो 4 जानुवारि 20थि बोसोरसालिया जथुमा गरायस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोरसालिया जथुमाखौ साननैनि हाबाफारिजों जोङो मेहेरगोनां खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। जोङो साननैनि हाबाफारि बायदियै जोंहा गिबि सानाव जोंनि जि जोंहा बाथौ थारनाय दं, बेनि उनावहाय जोंहा हाबाफारि बायदियै जोंनि आर'ज फुंबिलिनि आर'ज जागोन। फुंबिलि आर'जनि उनावहाय जोंहा बेवहाय जोंनि जि हाबाफारि जोंनि जामुंसालि बेखेवनाय, जौस्रां बेखेवनाय, बेखिनि हाबाफारिया जोंहा जालांगोन। बेनि उनावनो जोंनि गरायस्वर बियाब बाथौ गौथुमनि जि लाइमोन आफाद, बे लाइमोन आफादनि मोनसे जोंहा सावरायमेल दं, माने सेमिनार। बे सेमिनारा जाहैबाय जों लाइमोनफोरखौ लानानै मोनसे एवारनेस आरो मोनसे सांग्रांथि लाबोनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो मानगोनां रातुल शर्मा बिथाङा स्टेट बिजेपि सेक्रेटारि, बिथांखौ जोङो बे लाइमोननि जि मेल बेखेवनाय, बे मेल बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो लिंना लाबोदों। बेजों लोगोसे जोङो बेवहाय जोंनि जि हाबाफारिनि आयदाया जिथु लाइमोननि गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनायाव लाइमोनफोरनि मावनांगौ बिबान, बे मोनसे गोनांथार आयदा। बेजों लोब्बा लानानै जोङो आलासि लिंहरदों। जोंनि लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि रतेन्द्र बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै लिंदों। लोगोसे आरो जोंनि मिरु बाथौ गौथुमनिनो लाइमोन आफादनि बोसोनगिरि बिथां राजेन बर' बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन। दा बे लेखायैनो जोङो जोंनि गरायस्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जेसेबांखि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला उथिबोनाय गथ' उन्दै उन्दै बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जाहाथे बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लायो। बेनि उनावहाय जोङो हाबाफारि बायदियै जोंहा बे 3 जानुवारिनि जिथु बे लाइमोनफोरनि सावरायमेल जोबखांनायनि उनाव जोंहा थान्दै मेल जिरायगोन। बे थान्दै मेलावहाय जोंहा जिहेथु जोंनि जे गरायस्वर बियाब बाथौ गौथुमा 3 बोसोर जालांबाय, 3 बोसोर जालांनायनि जि जोंहा संबिजिर बायदियै दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिरा 3 बोसोर। बे 3 बोसोर जों देग्लाय 3 बोसोर फैयै फैयै जोङो 3 बोसोराव आगान होफैबाय। बे लेखायैनो जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद जोङो दानाय जागोन बे थान्दै मेलनि गेजेरजों। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि गरायस्वर बियाब बाथौ गौथुमनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि, मानगोनां लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैखौबो जाहाथे बे थान्दै मेलावहाय बाहागो लागोन, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो जोंनि जि नैथि हाबाफारि, नैथि माने 4थि सानखालि 4 जानुवारि सान जोंनि जि हाबाफारि बायदियै जोंहा फुंबिलिनि जि आर'ज, बे गौमा आर'ज जागोन। बेवहाय जोङो जोंनि 58 जिथु गामि दं गरायस्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मानगोनां गामिसानि जि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे माइनाव आफादनि मानगोनां बिथांमोनखौ जोङो गौमा आर'जआव हांख्रायदों। बेजों लोगोसे जोङो बेवहाय गौमा आर'जआव जिथु जोंनि बोसोन लाखिनो थाखाय जोङो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ जोङो बेवहाय लिंहरदों। ओंखायनो आं खावलायगोन जाहाथे बे गौमा आर'जआवहाय जोंनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंनि 58टा जिथु गामिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन। दायो हाबाफारि बायदियै जोंहा गौमा आर'जनि उनावहाय जोंनि जि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंहा आलासि महरै जोङो जोंनि जिथु गेवलां मेलखौ बेखेवगोन मानगोनां जोंनि गरायस्वर बियाबनि MCLA महेस्वर बसुमतारी बिथांखौ जोङो मेल बेखेवनायनि जि हाबाफारि, बेखौ जोङो लिंहरनाय जादों।
आरो बेजों लोगोसे जोंहा बेयाव आलासि महरै गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि दुलाराय मिरु गौथुमनि मानगोनां बिथां इसुवारि सुरेश इसुवारि बिथाङा गाहाय आलासि बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन। बिथाङा वेस्ट बेंगलनि जोंनि दुलाराय मिरु बाथौ गौथुमनि बिथाङा फोसावगिरि। दा बेजों लोगोसे जोंनि गेजेराव आरो सफैनो हागोन जोंनिनो माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि सांग्रिलि बर' बिथाङा गाहाय नेहाथारि दुलाराय मिरु बाथौ गौथुम माइनाव आफादनि। दा ओंखायनो आं खावलायगोन जोंनि जे साननैनि हाबाफारि जे मेहेरगोनां जानो थांगासिनो दं बेवहाय आङो जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि जि साननैनि हाबाफारि बे साननैनि हाबाफारियावहाय लोब लोब हेफाजाब होफैगोनखौ मिजिंथिनानै आङो गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे आं बेखिनिखौनो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गिबियाव नोंथांमोन बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जों दिनै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा फैबाय थानाय जोंहा अदेबानि गाबोननिफ्राय आरो 3 आरो 4 जानुवारि 2026 मायथाइनि सनिबार आरो रबिबार सान बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्माखौ जों नैबे बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो लोगोसेयैनो जोंहा बरकुस्ला MV गेजेर फरायसालिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय जोङो गिबियाव आङो बियाब गौथुमनि जानानै जोंनि गरेस्वर हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खावलायनाय खुलुमहरनाय बे जोंनि बर' हारिनि धोरोम बे बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ मान होनानै जोंनि नैबे जा गाबोननिफ्राय जानो गोनां खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव जोंनि गासै गामिनि गरेस्वर हालामनि रायजो राजा लोगोसेयैनो जोंनि 58टा सुपानि मानगोनां दैदेनगिरि गामि सामलाय आफादनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि जोंहा माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि बेल' नङा जोंहा एखेबारे गामि सामलाय आफादनि मोनफ्रोमबो गामि सामलाय आफादनि जोंहा गासै दैदेनगिरि रायजो राजा नोंथांमोन माइनाव आफादनि जोंहा दैदेनगिरि गासै आर'ज दैदेनगिरि नोंथांमोन माइनाव नोंथांमोन आरो बेजों जोंहा मा होनना बुङो मोनफ्रोमबो गामि दफानि गोथार बाथौ थानसालि बे गोथार बाथौ थानसालिनि जोंहा दौरि दौसि बावगिरि नोंथांमोन आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि जा गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गुबै आफाद लाइमोन आफाद माइनाव आफाद दौरि आफाद बे मोनफ्रोमबो आफादनि जानानै जोङो बेखौनो खावलायनो सानो जाहाथे बे हाबाफारियाव जोंनि गिबि साननि हाबाफारि जा सनिबार खालि बेवहाय जोङो गिबि सानाव जोंहा माखासे जौस्रां बेखेवनाय सायनासालि बेखेवनाय नङा होनब्ला बिदिनो जामुंसालि बेखेवनाय दा बेफोर हाबाफारिखौ जों गिबियाव जों दैदेनलांगोन। दा बेनि उनाव जोङो जोंनि नैथि हाबाफारि होननांगोन बेयो बिफांसा गायनाय बे हाबाफारिखौ जोङो आबुङै मावफुंलांगोन। दा बेनि उनाव जोंहा बिफांसा गायनायनि उनाव जोङो मोनसे एकदम गोनांथार सावरायमेल गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दा बेवहाय जोङो मोनसे गोनांथार आयदा लादों बे जाबाय गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनायाव जोंहा लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जा मावनांगौ बिबान दा बेवहाय जोङो बे सावरायमेलाव जोंहा गाहाय सावरायगिरि महरै जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आखान्थि आफादगिरि मानगोनां रितेन बसुमतारी फ्रम राङापारानिफ्राय आरो लोगोसेयैनो जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनिनो
बारग' बोसोनगिरि आथिखाल बिथाङा कमुरिकाटा आउटपस्टनि इनचार्ज राजेन बर' सार बिथाङाबो सावरायगिरि महरै बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसेनो जोंहा जोंनिनो गरेस्वर फरायसालिमानिनो बारग' लेङाइ गोरायुं बर' बिफाननि गाहाय फोरोंगिरिमोन बिथाङा, लोगोसेयैनो बारग' लेङाइ गोरायुं मानगोनां उमेश बर' सार बिथाङाबो बेवहाय बे जा सावरायमेलाव बाहागो लाफैगोन। दा जोंनि बे सावरायमेलनि थांखिया जाहाथे जोंहा बे गरेस्वर हालामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव जे धोरोमनि बागै नङा होनब्ला, बे धोरोमनि बागै जोङो बिथांमोनखौ गियान सोलोंथाइनि बिथिङाव माबोरै जों गावखौनो लाइमोनफोरा सासे मोजां मानसि जानो हायो, बेनि सोमोन्दै जों गुवारै सावरायलायनाय जागोन। दा बेवहाय आं खावलायो जोंनि गासै गरेस्वर हालामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बेयाव बाहागो लायो, बेखौ खुथारै आं खनले गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरबाय। आरो बेनि उनाव जोंहा बिदिनो बे सावरायमेला जोबनाय लोगो लोगो 3 आरो 4 रिंगानि गेजेराव जों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा थान्दै मेल, बे थान्दै मेलनि मुं थिसननाय हाबाफारिखौ जोङो जागायगोन। दा बे थान्दै मेल मुं थिसननाय जोबनाय लोगो लोगो जोङो मोनाबिलिनि 5-6 रिंगानि गेजेराव जोङो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा थान्दै मेल, बे थान्दै मेलखौ जोङो दैदेनगोन, थान्दै मेलखौ जों जागायगोन। दा बेवहाय जोंहा देग्लाय बोसोराव गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा जोंहा गौथुमनि संबिजित कनस्टिटिउसनखौ नायनानै बिनि जा बैसो 3 बोसोरारि बियो फैगोन गाबोननिफ्राय, गाबोन सनिबार आरो रबिबार, बे सनिबार रबिबाराव जोंनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि टार्म्सआ जोबहैगोन। दा बे लेखायै जोङो बै खालि अर्थात गाबोन बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। दा ओंखायनो गरेस्वर हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोनसिम खावलायनाय, बे थान्दै मेलाव नोंथांमोननि मदद, नोंथांमोननि हेफाजाब, नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि खौसेथि, नोंथांमोननि लानायनि बाथ्रा दङ। 5,000 बाथौ सिबियारिफोरखौ बाहागो लानायनि बाथ्रा बुंदों बे समाव। बे नंगौ, जोंहा जोंनि जा नैथि साननि हाबाफारि, दा बेवहाय गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव जोंहा रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय, बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोङो गौमा आर'जखौ बेवहाय लानाय जादों। दा बे गौमा आर'जआव गरेस्वर हालामनि जेसेबां रायजो राजा दङ बेवहाय बे गौमा आर'जआव बाहागो लाफैगोन। आफा इसोर अबं गसाइ, नुवाथारि आनान गसाइ, सोरजिगिरि बोराइ बाथौनि सेराव बयबो बिबार बावफैगोन। बेवहाय जोङो बे गौमा आर'जआव जोङो खमैबो 100 खाम दामनायनि जों मोनसे सिन्था सरसा खालामदों अलरेडि। दा बेवहाय जोंहा बोसोन बिबुंथि महरै जोंनिनो आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि, आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि श्रीजुत बिस्वजित दैमारि सारा बेवहाय बोसोन बिबुंथि लाखिफैगोन। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायनाय, बे जिथुनाखि जोंनि जानो गोनां गौमा आर'ज, बेवहाय गासै 58टा सुपानि न'खरफ्रोमबो माइनाव रायजो राजा दौरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। दा ओंखायनो आरोबाव नोंथांमोनसिम खावलायनाय, जाहाथे बे गौमा आर'जआव जोंनि धोरोम, जा बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमनि जा जिथुनाखि मोनसे आब्रुथि, दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनसिम खावलायनाय, जाहाथे नोंथांमोना बे गौमा आर'जआव बाहागो लायो, बाहागो लानानै जोंनि जा आसाम आयेन आफादनि जोंनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा माखासे धोरोमनि बागै मोजां बिबुंथि होलांगोन। बिथाङा फैगोन, बिथांखौ जोङो बानजाय आफादनि जानानैबो आरो लोगोसेयैनो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बिथाङा थि समावनो सफैगोन। दा बेनि उनाव जोङो मोनसे हाबाफारि गोनांथार, बे साननैनि जिथुनाखि मेहेरगोनां हाबाफारि, बेवहाय जोंहा गेवलां मेल। दा बे गेवलां मेलाव जों सासे आलासि लिंहरदों। बिथाङा जाबाय वेस्ट बेंगलनि, सोनाब बेंगलनिफ्राय बिथाङा बाहागो लाफैगोन। दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि बिथां सुरेश इसोरारि, बिथाङा जोंनि बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। आरो लोगोसेयैनो
दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जोंहा नेहाथारि सांग्रिलि बर' आब' बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो जोंहा बिदिनो जों बुंनांगोन बिथांनिसिम दा आथिखालनि BTC नि EM लोमस्राव दैमारि सार बिथाङा हिरिम्बा बाथौ थानसालिनि जा बावसोमनानै दा बे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ जे सोरजिबाय बानायबाय बिथांनि गोबां अबदान दङ दा सार बिथाङाबो जर'खा आलासि महरै जोंनाव बाहागो लाफैगोन दा ओंखायनो बे जिथुनाखि गेवलां मेल बे गेवलां मेलनि हाबाफारिफोराव मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव जोंनि रायजो राजा नैबे बिसेस भाबै जोंहा नैबेयावहाय जिहेथु जोङो बरकुसला MV फरायसालि आरो लोगोसेयैनो जोंहा बिहुराम गोजौ फरायसालिनि बे गेवलां फोथार गेलेग्रा फोथाराव जोङो जोंनि जा बर' रामसा जारमाला ओजोंहाय जोंहा बेलकना औगुरि हादग्रा हलापारा नङा होनब्ला बिथिंहाय जाबाय जोंहा 1 नम्बर बालाबारि 2 नम्बर बालाबारि 3 नम्बर बालाबारि जोंहा बिथिंहाय 1 नम्बर बालाबारि थाबाय बरकुसला दा गासै 58टा सुपायानो बेवहाय बे जोंनि जा गेवलां मेल बे साननैनि हाबाफारि जोबथा हाबाफारि गेवलां मेल बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होयो बेखौ आङो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायबाय आरो जोंहा जोबथारनायाव बै सानखालि मोनाबिलि समाव जों मोनसे जायगानिनो ओनसोलनिनो मोजां मोजां उथिफुनाय मेथाइ खनगिरि बिथांमोननि मोसानाय मुसुरनाय रोजाबनायखौ जोङो मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदायाव जोङो दिन्थिफुंनाय जागोन ओंखायनो जाय बिथांमोना जोंहा मोनसे दारिया हारिमु दालाय आफाद दङ बिथांमोनजों जुगाजुग लानानै नैबे ओनसोलनि उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे जिथुनाखि हारिमु बिलिफां आयदा बेवहायबो बाहागो लानो हागोन बेखिनिखौनो खावलायनाय जाबाय।